하시는 디사이플이 이 시간에 되는 비티하는 시간으로 살아 가운이 확인해서 좀 말씀하시는 हेलो हेलो আমার বিটিআরের শিক্ষার এটা আই পাইছে এটা मोनफैनो हानाय साफ्रोमबो धोरोम सिबियारि भक्त आइमोन आफामोन आरो दिनैनि गाहाय आलासि मानिजाथाव सिबिजाथाव बयनिबो आंगो बयजोंबो फुजिजाग्रा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार आरो डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बे सारखौ थोंजोङै नैबे गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि महापुरुष गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि गोथार खाम्फा जोंहा मुसुखा जि लुनो लानाय बे मुसुखा लुनो लानायनि खाम्फा गायसननो आरो फिथा हास'नो सारखौ खावलायबाय आरो सारखौ गांसे आर'नाइजोंबो बरायनानै लानो खावलायनाय जाबाय सार मानिजाथाव सिबिजाथाव बिटिआरनि चिफ मानगोनां आफादगिरि जोंहा आफादगिरि सारा गान होनो खावलायदोंमोन जाव सारनो गान होबाय दा नै फिथा हास'सिगोन बयबो आखाइ खबनो खावलायबाय परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय ओम सरासर ब्रह्मनि जय ओम सरासर ब्रह्मनि जय ओम सरासर ब्रह्मनि जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः नमः नारेंखल बुख्रुबबाय सारमोना आरो डिपुटि चिफ सारनोबो गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायबाय
दा डक्टर नील चौधरी साराबो बुंनांगौ बुंबाय साबायखर सारमोनखौ थोंजोङै नैबे नै सिमेन्ट लुसिगोन सारा बयबो मोनदो गुरुदेब कालिचरण बाबानि अन्थाइ खाम्फायाव सिमेन्ट लुदों सिमेन्ट होजेनदों सार बेयाव फैदो धोरोम सिबिसुला सानसुलि भक्त आइमोन आफामोन गोबां गामिनिफ्राय मोनफैदों बयनिसिमबो सारखौ नेथाबबाय थानायनि थाखाय एबा सारखौ मोननो हानायनि थाखाय साबायखर बावबोबाय बेखिनियाव साराबो जोंजों नुजाफैनानै महापुरुष गुरुदेब कालिचरण आफानि मुसुखा लुनो लानाय जे अन्थाइ खाम्फा सोद्रोमाया हारिनि गायसनफैबाय गोग्गो देहा आरो गोसो लानानै मोजाङैनो मोजां थांना थानो हाथों आं बेनि थाखाय आरज गाबदों। बर' हारिनि जारिमिनखौ जों सावरायोबा जोंनि भारत हादोराव उदांस्रिनि सिगाङावनो जोंनि माहारिखौ गावनि सिनायथि गावनि थामोनथा गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै थांना थानो थाखाय जि फार्स्ट सांग्रांथि लाबोनाय बे हाबाफारिखौ गुरुदेबानो जागायजेनदोंमोन। बै समनि जोंनि रायजो जानायनि जि थासारि बेखौ सोदांनानै माखासे रिफर्म खालामनानै गोथों आरो गेबें लामाजों दावगालांनो थाखाय गिबि जोंनि हारिनो सोलोंथाइ होनाय फोरोंजेननाय हाबाफारिखौ गुरुदेबानो जोंनि हारियाव जागायदोंमोन। दा बेनिखायनो बिथांखौ जोङो बयबो गुरुदेब होनदों आरो गुरुदेबा बयनिबो गुरुदेब जि धोरोमावनो थाया मानो बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसानिनो गुरुदेब आरो बे हिसाबै बिथांखौ जोङो मुलुगाव अराय सम फोथांनानै लाखिनांगोन। बिथांनि बाणी बिथांनि सान्थौ सानस्रि बिथांनि फिल'सफि गासैखौबो जोङो गोथां महरै फोथांनानै लाखिनानै इयुन जोलैनो बे माखासे सोलोंथाइखौ होनानै टिचिंसफोरखौ होनानै जोङो हारिखौ दैदेनलांनांगोन। आङो ब्रह्म धोरोमनि मोननैबो आफाद ब्रह्म धोरोम आफाद आरो स्वरुप स्थिति मोननैनिबो दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। थांनाय बोसोरनै बोसोरथामाव बयनिबो नाजानायजों जोङो गोबां मन्दिर लुनो हाबाय। जोङो आलारि सोरांनि गेजेरजोंबो लुनो हाबाय, आसाम गभर्नमेन्टनि मददजोंबो लुनो हाबाय आरो बबेबा बबेबा मन्दिरफ्राव जोङो गोबां रांबो होनानै गिदिर एमाउन्टनि रांजोंबो जोङो लुनो हाबाय। दिनै हिसाब खालामोबा प्राय 15-20 कोटिसो जोंहा ब्रह्म धोरोम आफादनि मोननैबो आफादजों लोगो नांनानै नैबे बोसोरनै बोसोरथामावनो माखासे फैसा सेंसन जाबाय। बावैसो गसाइगावआवबो गायसननाय जादों आरो गुरुधामखौ जोङो जेरैखि जाया मोजां खालामनो नाजादों। बेवहाय दासिम 3निफ्राय 5 कोटिसो सेंसन खालामनाय जाबाय। गुरुदेबनि जि बिथांखौ दोननाय जायगा बेखौबो जोङो 4 बिगा हा मोननो हादों आरो बेखौबो जोङो साबना हामना खालामनो नाजादों। गुरुधामखौबो फोसाबगासिनो दङ। ब्रह्म धोरोम आफादनि जि ट्रास्ट बिनि बायदिसिना हाबाफारिफोरखौबो मोजाङैनो लागासिनो दङ। दा नैबे सानजानि गेजेर गहपुरसिम जिहेतु दङ बे गेजेर जायगायाव ब्रन्जनि मोनसे मुसुखा गुरुदेबनि गायसननो थाखाय थिग खालामनाय जादों आरो अलरेडि बे एमाउन्टआ सेंसनबो जाबाय आरो टेन्डारावबो थांबाय आरो लोगोसे बे सेम केम्पासावनो 1 कोटि टाकानि मोनसे अडिट'रियाम लुनायनि अलरेडि खामानिया सोलिगासिनो दङ। दा आं मिजिंथिदों जे बेफोर इनफ्रास्ट्राक्चारा जानायनि उनाव जोंनि ब्रह्म धोरोम आफादा आरोबाव गोख्रों जागोन आरो हारिनि गासैबो जिखिनि जोंनि फैबाय थानाय जोलै आथिखालनि बयखौबो मोनसे गेबें लामाजों दैदेनलांनो हागोन। आं बेखौनो खावलायनो सानदों जे आगोलफ्राव जोंनि हारियाव गावनि गथ'फोरखौ धोरोम सिबिनायफ्राव जों लाफायामोन, बैसोगोराफ्राल' सिबियोमोन। दा बेवहायनो मा जादों जे जोंनि लाइमोनफ्रा एबा गोदान जोलैया माखासे गोरोन्थि लामाखौ मालाबा बजबफ्लाङो। दा ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो जे उन्दैनिफ्रायनो
गुबुन गुबुन सोलोंथाइ होनायजों लोगोसे सोरबा माबा मोनसे जाहोनाव गोजौ सोलोंथाइ लानो हायाबो जानो हागौ। नाथाय जेला बिमा बिफायानो बा गामियावनो बै संस्कारखौ मोनगोन अब्ला देरनानै बे मानसिया मालाबाबो गोरोन्थि खामानि मावनाय नङा। आङो आंनि बिमा बिफाया सोरगोबासि जाबाय, गोबाव जाबाय। आं दिनैबो रोमै रोमै गोसोखाङो जे आंनि बिफाया उन्दै समनिफ्रायनो बिथाङा खुगाजोंनो खुगा रामायण महाभारतनिफ्राय लानानै गासैबो बे सल'फोरखौ एबा बे आगोलनि माखासे गियाननि बाथ्राफोरखौ जोंनो फोरोङोमोन। आरो बिनि उनाव जोङो गासैनिबो जि चरित्र, रामनि चरित्र, जोंनि श्रवण कुमारनि गुबुन गुबुन स्ट'रिफोरखौ खोन्थानायनि उनाव जोङो जोबोद माने मा होनो एनलाइटेन एबा जोङो गोरों एबा जों गियानखौ मोननो हायो। दा ओंखायनो जोङो देरनानै दायो बुजिदों जे बबेखौ मावबा मोजां जागोन, बबेखौ मावबा गाज्रि जागोन। आं बयनिसिमबो साबायखर बावदों। आरो बेयावहाय जथेस्थ' जोंहा पजिटिभ आरो एक्टिभ जोंहा दैदेनगिरिफोर दङ ब्रह्म धोरोम आफादनि। साफ्रोमबो नांनानै जाहाथे मोजाङै लुफुंनानै लानो हायो, बेखौनो साबायखर बावनानै इयुनाव गोबां खामानि दंबावो। नोंथांमोननि अननायजोंनो दिनै सरकारा बयबो नाजानानै माखासे खामानि मावनो हाबाय, गोजोन थासारिखौ लाबोनो हाबाय, गोबां खामानिखौ जोङो मावनो हादों। दा फैबाय थानाय समावबो बयबो आर'ज गाबनांगोन, खौसेयै आवगायलांनांगोन। हारिनि खामानि मावनाया जोबाखै, दाबो जोंखौ माखासेया नाख्रेब नागिरो, थगाय नागिरो। बै थासारिखौ जाहाथे जों जयैनो आवगायलांनो हायो, बेखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।